हेलौ रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि बे लाइभआव नोंथांमोनखौ बेलासि समनि बरायनाय जाबावबाय। देवबार बेलासि समनि बयनोबो गोजोननायखौ जासिहरबाय। गोथां गोबावसिमोन आङो लाइभ फैया दिनै लाइभ जा गुफुर नुहुरनो उनथिं मानलायबाय। सोर सोर फैनो गोसो फैदोलाय दसे सम सावरायनोसै। दासो सासे फैनो माथो। ओरैहाय जायगाया बिराद आलादालै मानसिया सोमो गामिनि बायदि। गोसोम जाफैबाय आंबो फैनानै। पिभि लकेल हाय हेलौ बिलिफां मुसाहारि दाबो सोनहाबा नामा आदा? ओहो हाबाखै दाबो दङ। दासो हाबहांहांनि पजिसनाव दंहैयो। हेद मा होनखो हेदलाय? हाय ब्र आं तामिलनाडुनिफ्राय। थेंक इउ गोजोननाय थाबाय। जिर' बय बड' बेंज्लाय मा होनो मा बुं दे अनजालि रानि ब्रह्म हेलौ आदा बेंग्लाय गुड इभिनिं सेम टु इउ जिर' हाउ आर इउ होनबायलै आं इंलिस रोङालै इंलिस दा बाहाया जों एस के बड' ब्लग लागाव माखौ लागावनांगौ हैस सुन बिटि वाइ फ्रम मा होनखो थुमखुर बा थुमखुराव दाख्लैसो बेरायना फैदों आङो। मास मोनब्रै सिगां बेरायदों थुमखुराव साननै ना सानथाम थाहैदों आं। एस के बड' ब्लग नानि मोनालाय बहा दं लाइभआव लाफा एसे नानि मोना माबा भिडिअ इडिटिं खालामदों सासे दुगैगासिनो दासो मेंनानै र' बिलिफां मुसाहारि आदा बाजैखौ माला लागोन बाजै गोजोन मा होनखो गोजोंग्लाय ब्रह्म आदा खबर बोरै दासान्दि मोजां गाज्रि गेजेराव दंथ'यो बिजि सुजानोसो थांदोंमोन आं ओमफ्राय देवबाराव बन्द' जायो। हाय आदा आं बेंगलुरु कर्नाटका मा होनखो महिसुर रडनिफ्राय नायदों। थेंक इउ गोजोननाय थाबाय दसे सम फैनायनि थाखाय। पिभि लकेल अखा हायाखै नामा जोंनि मा होनखो थुक्राझारा अखा थिखोना हागासिनो दं ब्र आं गामियाव गैयाना गामियाव दंबाथ' अखा हानायखौ लोगो मोनगौमोन। ओमफ्राय बिलिफां मुसाहारि बाजैखौ माला लागोन आदा नै बर'नि आलफ्रिद बरिया बेंलाय नार्जारि थेंक इउ आदा हाब आदा आलफ्रेदनाबो आंनि लाइभखौ नायफैदों दिनैहाय गोजोननाय थाबाय। फुराना इउटुबारफोर नायफैला खुसि मोनो रा गोसोखौ एसे जोंनिखौबो नायोदां जायालाबो साननानैहाय मबाइलाबो जाथाला थुलाबो आंना थाबथाजोबसै ओमफ्राय गोदानबो लानो हाया बिदि जादों फैसाफोरबो गैयाना बेखौनो 2 बोसोरनि बारा सालायबाय आङो 13,300नि मबाइलखौनो जिबि ब्लग लोगो हमनो हागोन नामा आदा नोंसोरबा बबेयाव थायो लोगो हमलायनायालाय माथो गिदिर बाथ्रा खाथि दंब्लालाय गोबावजों खनसे दसे सम 10 मिनिटसो थानोसै मोदोम माननायानो खाराखैलै दाबो दिनै बांसिनसो माननाय मोन्दों।
मा एफाराब मोदान आदा ओरै पर्दा खोंथेनो मोनागौमोन मोदान फैयो उननिथिं निजे गिजे मा निजे गिजेबा आं बुरबक होनलाय आदा मानि थाखायबा मा पइन्टजोंबा नोंसोरबा बुंनो थिनखो रन्जन बासुखौ मालि लागोन महेस्वर रडनाव थायो जों बबेखौबा महेस्वर रड होनो बाजै लादो आदा बाजै ओइ सालथे भिडिअ एसे खोमसि नुदों भिडिअआथ' खोमसि नुखासिगोन साना मायसोना लाइभआव होदां लाय आदायाबो फैबाय नै नानिमोनखौ नायनो दाबि खालामगासिनो लाइभआव फट' खालामगासिनो दं हाय हेल' टेलार नुनांसिगोन माबा थुमखुराव दं आदा आं थांखांखाबाय थुमखुराव सप्तासे बायदि थाना फैदों आं थुमखुराव जाय मोदैया जा माबाया जा मानदों बेयावहाय हाय आदा हेल' अनसुला बिटिवाइ अके आदा दा सानना दोबैगासिनो दं मालानि समावदि गप्र' लानो हागोनथाय हेल' मा होनखो सिमन नार्जारि हेल' आब' सना मा खबर सोरखौ आब' नुहुरखोरा आबौ आंखौ ए आबौसो होनदों इयो आबौसो नामा आंलाय आब'सो होनदोंरा आब' गैथ'वा बहुद बुसुमसार दैमारि आं बेंगलर आदुगुदिनिफ्राय आदुगुदि बबेखौ होनो आं मिथिबाय लाङा 10 मिनिटबा 100 फैसा मा होनखो खालामगोन आं आदा दानो होस माबायदि चेलेन्ज खालामोलै आंजोंलाय मिनिनोसै मिनिबायलै खिन्थु मानसिफोर मिनिलांबो मिनिनो ओंखारोलै ओमफ्राय प्रानिता बर' आदाया बाजै लाबा हाबायाव लेंहरा आंखौबो लिंहर लिरनायफ्रा एसे थालांलाबायो हाखु दाखु लिरनो ना ओइ सालथे ना गोथां दाजाथ'रा ना गोथांखौ मोनजाया ने मोनथियालै माखौ मोनजायो माखौ मोनजाया फ्लाइउडनाव मावो आं आदा दे मावबाय था मोजां अनसुला बिटिवाइ दाबो मोनाखै नामा आदा नोंसिनिजों दा आदा माखौ मोनाखै होनखो मोनायाखै होनदों मोनायाखैथ' आरो साना हाबबावाखैरा दंबावो एसे नोंसिनि बिजौ दंबावो हाबनो आदा मेथाइ रोजाब प्लिज मा मेथाइबा रोजाबनांगौ जाखो इउआर भिडिअ स' नाइस थेंक इउ पुर्न नार्जारि माथो मोजां मोजां नुवा होनदों नामा मनिषा दैमारि दाबो मोनायाखै नामा मोनायाखैथ' आरो नोंथांना जेरै नुदों ओरैनो दङ नै सानना ओरैजों दोबैगोन जेखाइ हरथारबाय मोनायाखै होननायखाय मोनायाखै दाख्लैनि जिसिबिया बेयाव दं हनै जानो मोनाया ओरैहाय सियारावसो दोननांदोंलै आं जेबो स्टेन्ड गैया दाखालि थांफाजोबदों बासावहाय बावनानै बावदिया नालाय मानसियानो बिकास
बिखा सिथ्रि फैदों मैया दा चिराङाव सोरखौबा बिखा सिथ्रि होनो आंखौ मिथियालाय लाङालै गोमोरलांबायसो कमेन्टआबो मबाइलानो थाबथालायबाय नामा जालालै मबाइलानो थाबथालायबाय फाग्लासो जाबाय मबाइलानो थाबथालायलाङो आइयाव आरो थाबथाफिनबावबाय फाग्लासो जाबावलै जालालै लोगोफोर आंना मबाइला थाबथाबाय लाइभआवखौबा खोनादोंना खोनायाखैथाय मबाइलानो थाबथाजोब्बाय गैला कमेन्टखौनो बोखांनो हाला टाच खालामब्लाबो जाला नै जाफिनलायबाय ओंखायनोसो रागा खरा मानसिफोरजों देख्रुब जायोलै मबाइलनि जाना गुड इभिनिं आदा आंबो केरेलानिफ्राय नायगासिनो आदा थेंक इउ दसे सम फैनायनि थाखाय दाखालि नों भिडिअ होनाय सिख्लाया मारै दं आदा किडनि गाज्रि जाफिननाया गैया थैबाय बियो गोबावसै आं भिडिअ हगारना नोंथांमोना नुवाखै नामा बिष्णु बसुमतारी हेलौ ब्र आंबो गवानिफ्राय थांनो रेडि जागासिनो दं गवायाव नायदों लोगोफ्रा बिराद खम दाङे गवायावहाय मिटिं एमटि ब्लग्स दाबो बेनो दं नामा आदा नों औ दङ बेयावनो दङ दाबो अनसुला बेटिवाइ आदाया मा खामानि मावहैयो आङो चाइनिसाव मास्टार मावदोंमोन माने फुडनि रेस्टुरेन्ट लाइन दा खामानिया आंनिया गैलिया जाहैबाय आखाइयावसो दैथ'बाय आं मावखोना माखोथाय मनिसा नार्जारि आदा माला फैगोन न'आव डिसेम्बर जा नभेम्बर जा मास मोननैनि गेजेराव औ थाबथाखागोन मबाइल जाला आंना थुलाबो टाच खालामलाबो माला गोदान लानो हायो बेखौसो सानगासिनो प्रानिता बर' दामफार सलायनो मोनसे नांगौबा आंखौबो लिंहर दामफार सलायनो मानसि नांगौबा आंखौबो लिंहर आं बिनि थाखाय मिथिया हेल' आदा मा खबर आइ एम फ्रम डिमापुर आदा थेंक इउ बै माबा दैमाफुर नामा नागालेण्ड दैमाफुर नामा अनसुला खोनादों आदा गुड इभिनिं ब्र गुड इभिनिं मिना बर' जोंना मोनाथारबाय मोनाखासिगोन होजोंलाय आब' सानैखौ लाबोलाय आदा नायनो आब' सानैया माबा सासेया इडिटिं खालामगासिनो गावसिनि फिसा बुलायनायनि इडिटिं खालामगासिनो सासेया बबेयाव दंहैयोथाय आयौ सासेया दुगैगासिनो दाबो जा देलायसो बियो इउटुब पेमेन्टजों लादो आदा एबारनिजों हायालै इउटुब पेमेन्टजोंबो सफैया मबाइल लानो हाजासिनि सफैया 6 मास गाहामावसो खनसे मोननानैलाय फाग्ला बेजोंहाय बोरै लानो हानो खामानिफोरा मोजां सोलिदोंना ब्रदार आंना गैला खामानिया बन्द' जानानैहाय आं दा बिसिनियावहाय एकदम डक्टरजों मोदोम माननायनि नायजानो होननानै फैबाय बिसिनाव खामानियाबो गैखाला नालाय ओमफ्राय दा बेयावनो दङ बिसिनावनो दङ दासिमबो सप्तासेयानो जाबाय आं अके बाय आदा दे आंबो दोनसिगोन बारा गोबाव थाया 15 मिनिट जाबाय आदा नों न'आव थांगोन आं न'आव थांगोन जाहैबाय नभेम्बर जा डिसेम्बर जा गेजेराव
माइ हुसुर आं हुसुराव थांफेराखै दे ओइ दावराय गाबनाय खोनादों हाग्रानि दावराय दिंखिया दं गोगोम दावराय दं बिमा फिसा बिफा फिसाल' बेरायखायो लामा लामानो ओरैहाय सोमोदलै मानसिया बारहावाया एसे दस्रा ओमफ्राय थान्दासिन जायगाया ओरैथ' नालेंखर बिफां गोजाखानाय ग्रोम ग्रोमनो मानसिया सोमोलै ओरैहाय बर' सना ब्लग ओमफ्राय आदा नों मा खामानि मावो आं खामानि दा गैथ'आ आंहा चाइनिसावसो मावो फुड चाइनिसाव जानाय लोंनायनि बिदिनो चिकेन नुदल्स एवनाय चिकेन चावमिन एवनाय ललिपप सावनाय काबाब सावनाय बैफोरखौ मावो आङो जुलिस बि आंखौ गावख्रुबग्रा थोस नामाबो दाबो मोनायाखै नामा आसोल मोनायाखैथ' आरो दासो मोनाहांनि लाइनाव दं है एसे थाबायनानै खिथानायसै आं आखायासो मावगोन नामाथाय मोनायाखै बैला हनै एडिटिंआव दं सासे दासिमबो नायहाबगासिनो दं ओमफ्राय आं ओरै एसे बेरायनायसै गासिबो मबाइल ट्राइपडनो माइकनो दाखालि बासावहाय बावनानै थांजोब्बायना गैया माइकआ 1900 थाखानिमोन लस जाबाय सानानो दंबावोसो नै दाबो हाबाखै नोंसिना मा बै सैमाखौ एदावदोलाय बिसिनि सैमाया एदावला रागा जोंग्रा दंलै मासे सैमाखौ एदावदोलाय आदा एसे लाइभआव देखायनां रायजोफोरनो बेयावनो दं नै बेयावनो दं गलाल' जोंखायो बिसिनि सैमाया नैबे नै लावथि लानानै मा एदावनांगौरा जोंखायो गलागान बिदियानो डिजाइन खालामाबो नै नेरबायबो नै खायदावबाय थायो बेखौनो गलाखारा सैमाया गलागान जोंखायो बिदि खायदावबायथाय खामिनिबाय थायो खायदावनानै गलाबानो जोंखायो बाजैयाबो ओंख्रि संगासिनो दं नै ओंख्रि संगासिनो ओइ जों दहाय खाना लायनाय गोबोर मैखुन अमा बेदरजों बहलजों बारासो एवनांगौलै मैथाजों दासो मोनानायसै नै एसे फ्रि फ्रि नुहांबाय बाव जिरायफिननायसै दसे मोदानोलै बिदि दोनलाबो थिगखानो मा ओरैनो बाइक सायाव दोनबाबा बोरै नुगोन मबाइल ट्राइपडबो गैयाना खांग्रांबाय मबाइलखौनो रावबो नायग्राबो गैखालालै दोननांसिगोनदां 20 मिनिट जाबाय नै
एसे मानसिफोरनि लोगोफोरनि इउटुब नायलाबायनोसै आं दसे गोदान गोदान भिडिअ फैलानायफोर दं नायनो मोनाखै बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोनला लोगोफोर नोंथांमोना दसे सम आंजों लाइभआव थाफैनायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनानै आं दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'सिगोन नेटआबो बारा मोजां जायासिनो नोगोद प्रब्लेम भिडिअ आपल'ड होबायथाय फनसो बुनानै दोननांगौ होनब्लासो आपल'ड जायो भिडिअआनो बिदिनो ओमफ्राय नोंथांमोना गोबां मानसियानो सोंबाय थायो माबा बेंगलरनि ट्रेन स्टेसना सोलायबाय होननानै नोंथांमोना खोनानो मोन्दों सोंबाय थायो मोनसे सोलायबाय स्टेसना बेंगलरनि स्टेसना सोलायबाय ओमफ्राय आंनियावहाय मोनसे भिडिअ खेबनाय दङ बे स्टेसननि मा नाममोनथाय आं बे नामखौ गोसोआव गैला मालाबा माने दा आङो बे लाइभ जोबनायनि उनावहाय बै भिडिअखौहाय डिसक्रिपसनाव होगोन ओमफ्राय नोंथांमोना बे स्टेसननि नामखौ लिरनानै लाब्लानो जाबाय गोसोआव लाब्लानो जाबाय जोबथा गोलाव स्टेसननि नामा आंबो गोसोआव थाया बे स्टेसननि नामखौहाय आंनाव भिडिअ खेबनाय दं बै भिडिअनि लिंकखौहाय बिनि डिसक्रिपसनावनो होना दोनगोन आङो नोंथांमोना बे डिसक्रिपसननिफ्राय बे भिडिअ नायनानैहाय स्टेसननि नामफोरखौहाय नायनानै लाब्लानो जाबाय अब्लानो मिन्थिगोन लकेसनफोरखौहाय बेखिनियानोसै होनब्ला लोगोफोर जै बर' हारिनि दोनथ'बाय बाय बाय